गिबि गिबियावनो नैबे मोनाबिलि समनि खौरांगिरि फंबायमोनसिम आंनि गोसो गोरबोनियावनो सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै जिल्ला प्रमद नि बे बैसागि बिदाय फोरबोआव आंखौ बिथांमोना आलासि महरै लेंहरदोंमोन। बेहाय आं बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों, मानोना बिथांमोननि माखासे मावनाय दांनाय, मोसानाय बायदिसिना गासिबो खामानियाव जोंनि मेहेरगोनां बर' हारिनि नेरसोनथिया ओंखारदों। ओंखायनो आं बिथांमोननिसिम गोबां साबायखर होदों। बिथांमोना दिनै आंखौ आलासि महरै लेंहरनानै आंनिफ्राय माखासे बिबुंथि बिथांमोना लाखिदों। दिनै बर' हारिमुखौ माखासे लाइमोनफ्रा माने बावलाङो। जोंनि बर' हारिमुखौ माखासे लाइमोनफ्रा बावनायनि बाथ्रा बुंदों, नङा होमबा? बे माखासे बाथ्राफ्रा जोंनि माखासे गारजेनफोरनिबो गोरोन्थि दङ, मानोना जोङो गारजेनफ्रा बे गथ'फोरनि गाननाय जोमनाय एबा जोंनि हारिनि हारिमुखौ जों जुदि गारजेनफ्रा देखायलांनो रोङाब्ला बिथांमोना दानि गोदान गोदानफोरजों बिथांमोना गोरोबनायनि लामा लायो। थिग बेखौ माखासे नोजोर होनानै गोदानजोंबो गोरोबनांगोन आरो जोंनि हारिनि हारिमुखौबो थांनानै थानो थाखाय जोंनि गिबि गिबि जों जायफोर दिन्थिगिरिफोर, जों बयबो दिन्थिनानै जोंनि फैगौ जेनेरेसनखौ जोङो गावनि हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय फोरोंलांनो नांगोन। नोंथाङा सासे आं सासे आइजो हिसाबै दानाय लुनायनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानगोन, मानोना जोंनि दानि आइजोफ्रा गावनि गाननाय जोमनाय दानाय लुनायखौ बावलांनो नागिरदों। मानोना बे बावलांनाया मोजां मोनसे हुदा नङा। जों जायनि थाखाय गोदोनिफ्रायनो दायै लुयै एम्फौ फिसिनानै जों खुन्दुं दिहुननानै गावखौ दानानै बर' हारिया गावखौ गोरोंसिन रोंसारसिन बर' आइजो होननानै जोङो सिनायथि लाबोखादोंमोन। बे सिनायथि लानायखौ दानि फैबाय थानाय गोदान सोलोंसाफोरखौ जों जाहाथे बै थांनाय समफोरनि माखासे जों दानानै लुनानै गानबोनाय बेफोर गासैखौबो दानि गथ'फोरखौ फोरोंलांनो जों नाजानांगोन। मानोना दिनैनि दिना सम गैया, सोलोंथाइनि जुग। बे सोलोंथाइखौ लानानै जों जुदि गावनि हारिमुफोरखौ बावलाङो, बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां जागोन। मानोना जों सोलोंथाइजों लोगोसे जों थांनानै थानो थाखाय जोंनि दानाय लुनाय गासैखौबो जोङो जोंनि नेरसोनखौ हिसानसालिखौ जोङो गायफिननो नांगोन। ससियेल मिडियानि बिनि सायाव बे बाथ्राखौ आङो मा बुंनो, नाथाय लाजिनायबो मोनो, जानो नाङा होननानै आं सानो। बिथांमोननि गोसोआव मा साननाय दं बेखौ मिथिया। आङो थारै थोंजोङै बुंनो थाङोब्ला बेनि गाहाय गुदियानो जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय। जाय गथ'फ्रा उन्दै बैसोआव हाबा जायो बिसोरो सानस्लाबनो हाया जायो। देरनायनिफ्राय देरबोगोन, जेब्ला गावखौ सिख्ला सेंग्रा सानगोन, अब्ला बिसोरो गावसोरखौ गोदान जिउ मोनफिननो थाखाय हयथ' बेफोर।